सान्दुं गोसा लोगोफोर समा गोसोमसो हमबोनांलायबाय आरोना दिनैहाय माने दंफां गायनायाव डिउटियाव फैलायबाय जोंनिया बोनोसो जाहैबायना साख्रिया नाथाय दिनै नुफैबाय माने गासिबो माखासे पस्टफोरखौहाय जायनाखि जों नेटिं होगासिनो दङ माने नेट होगासिनो सोंगासिनो दं आरोना बे नेटखौहाय दिनै मैदेरा एकदम सिफायब्रुनलाबायना गालांबाय आरोना दा मा बुङो जायनाखि थिखादार लाग्रा बिथाङासो मिथिसिगौ आरोना फिन बेखौ पस्ट लाबोफिननायनि लाहार फाहार खालामो ना मा खालामो जों बेखौ बुंस'नो हाला आरोना दा ओरैहाय गायजोब्बाय आरोना बिफाङा नै ओरै गायजोब्बायमोन आरो बिफां गायजोबनाय जाहैबाय ओमफ्राय ओरैहायथ' नेट होजोबखाबाय जाहैबाय नै ओरैहाय नेट होजोबबाय सोंजोबबाय जाहैबाय आरोना आरो बिफांफोर गायबाय आरो नै मैया गायनायनि जाबाय ओमफ्राय बे दाखालि गायदोंमोन आरो माने फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानै बेखौ गायफैदोंमोन माने बिराद मोजां बोथोराव लोगो मोन्दों आरो बेखौ अखा हानाय बोथोरावहाय दा फांफ्रोमबो बिफांफ्रानो बरिया 100% थांजोब्बाय आरो नै जेबो रानदों मादों माबा गैला आरो बेफोर बिराद मोजां थांजोब्बाय आरो खिन्थु नै मैया गायनाया बेवहाय एसे रानज्रब रुनज्रब नुलाबायबाय आरो थांगोन बिसोरबो जेबो जायाखै होमब्लाबो बिराद सान्दुं दुंबाय हिसाबैहाय एसे रानबाय आरो बुस्थुआ बेफोरबायदिल' मा खालामनो लोगोफोर आरोना माने बिसोरबो गावनि थाग्रा जायगायावहाय बेरायबायो जाहैबाय दा मैदेरनि बोलोखौथ' जों बयबो मिथिखायो दा बेफोरबायदि सिमेन्ट पस्ट होनायफ्रा बा बेफोरबायदि फिनिशिंफ्रा जेबो खामानि सोलिया आरोना बिथांमोना आदा गबाय नामा दिनैनिफ्राय गायजेनबाय फिसाफ्रा फाग्लासो दानथारु जे बसाबो माहाजोन लांबावबाय दा जोंबो थांसै फैदा आदा सुमरु ना नोंहामोन मा दंफां गायखो लोगोफोर नायदो नै आंथ' दंफांनि नामखौ बारा मिथिया जाहैबायना बेफोर मा होनो माने जिया सिस्टेम नुयो आरो ओमफ्राय बेफोरो नै माने आमटेका फरेस्ट रेन्जनि बाख्नायथाव हाबा आरोना लोगोफोर माने बे गासै एरियाखौहाय माने दंफां गायजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरैबो नेट होनाय खामानि फिनिशिंआ सोलिजोब्बाय आरो माने फ्रायानो हाबाय होनदों माने 60%आ जाबाय 40%सोल'सो आरोना हौरैहाय दङ बेखौ मैयाहाय गायजेननाय जाहैबाय बिफांफ्रा आरोना ओरैहाय ओमफ्राय ओरैबो ओरै खोला साइडजोंथ' दंजोबो हरैबो बेसेबा गुवार फरेस्ट ओनसोलावहाय ओरै बानायदो नै एकदम सिफायलाबायलांबाय आरोना बिसोरथ' नाखुदों र' गायफिना जानो हागौ ओमफ्राय नै बिसोरखौ नाखुदोंबो जानो हागौ ना खिन्थु बेबो बायबाय आरो नै बेनो बायबाय नै ओरै दिनैहाय नेट सोंबावगोन आरो बिदिनो ओमफ्राय ओरैहाय नै सिफायलांजोबबाय मैदेरनि बोलो आरोना मा बुंबावनो बिसोरखौ माने गावसिनि थाग्रा जायगा जाहैबाय गावसिनि थाग्रा जायगायावहाय बिथांमोनाबो बिसोरबो फैखायो जाहैबाय हरैबो सिफायदोंना सिफायाखैथाय खिन्थु हरैबो सिफायदों होनना बुंदों हरैबो दङ एकदम बे खनाजोंबो सिफायदों आरो दा बेनोसै आरो बिफांफ्रानो बेफोरनोसै माबायदि फुलि गायदों होनना बुङोब्ला नै बेफोरनोसै मा दंफां नामखौथ' मिथिला आरो बेफोरनोसै
मैदेना हनै गाफैनो थांनो दासो सेस आं खाथियाव थांला बेहाय थांला बाव गैयालै सानाव गैया दा